हेलौ गाइसमोन, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय। दिनै आं बल मेट्स नायनो थांगासिनो दङ। बे मेट्सआनो जाहैबाय 68 गपिनाथ बरदलै ट्रफि टुर्नामेन्ट आरो बे चिराङाव जादों। बे खेलाया 3 PM निफ्राय जागोन। दा आङो बेखौनो नायनो थांगोन आरो। दिनै खेलाया इउनाइटेड चिरां दुवार FC जों आरो बेनि हेंथायै नर्थ इस्ट इउनाइटेड FC जों जागोन। होमबा गाइसमोना नायलांबाय थादो भिडिअखौ, इन्टारेस्टिं भिडिअ जागोन आरो। होमबा आं थांनो ओंखारबाय, नै बोराय रायजों थांसै। मालायनि खावनानै लाबोलाबायनाय सासे फंबायजों आंजों थांगोन जाहैबाय। स्टार्टबो जाना जायाथाय। जायोलै, जायो थांसैलै। माखासेमोन नायलांदो भिडिअखौ जोबजासिम नाय। आरो थांगासिनो नै आसोला खालायगासिनो दं नै। गारि पार्किं मोनो आरो जोनासै जों। नैबेहाय कारनि जों दा गारि दोनफैदों नैबेहाय बे न'आव। ओमफ्राय थांफिनसै आरो। पार्किंआव दोना जोङो, ओरैनो थाखा गारा। नै बिजामादैयानो दं फाग्ला खाथियावनो, बिखुनजोनाव दोनफैबाय। गस्लाखौ नायब्रा, दाउ गोनांलाय। बरिया नुदों दा। दाउ गोनांलायबावसो गस्लायाबो, फाग्लासो। होमबा नायनोसै जोङो, टिकेट दानसै ओमफ्राय नायनोसै। 100नि टिकेटआ। औ, दाख्लै आथिमंगल फैनायावनो दोनफैबाय। नैलाय बेनो बिखुनजो, बेनि खाथिखा नालाय बल खेला जानाया। टिकेट दानसैलै, 100 थाखानिल'। जेनेरेलावसो दानगोन ना? फैसा हरदो, फैसा हर, फैसा। औ, नों दानाबो जायो नामा? सारा नायनो फैलाबायदों सार। दे बोरायहांजोब्बाय माथो। सार बोरायखाबाय दा सार। दामबाय ना दामाखै? दामबाय। दामनायखौ होनदां। नेमपाथियानोथ' दामबाय होनखाबायना। दामदों नामा सार? आं बिनिखौ मिथिया आरो सारा। जोंनि सारमोन जाहैबाय। मिनि बालानिसो। हालाल नङा सार। मोजां मोनखायोमोन दा। होमबा नै जोंना दिनै लहा दंफैयो। लहासो खादा नामा? सानैबो लहा दै। औ, लाइक एन्ड साबसक्राइब खालामना होदो बिथांनिखौ। टिकेट दानथ'वाखै? दानथ'वाखै, दाननोसै। दे होमबा बेनो खेलाया जागोना। जोंखौ ओरैनोसो सोनांगौलै। जोंखौ ओरैनोसो सोनांगौ। एसे बानायखायो। फिसा मोनगोन ओंखारबा। दुगा नै बियो, नै बियो माबा लाइभ खालामनो मोना, भिडिअ खालामनो मोना होनलागासिनो। बेनो जाबाय गल सोग्रा।
चिरां दुवारा गरसेबाय जानसिरां ola जानसिरां only two men जानसिरां जानसिरां men hey TV go जानसिरां 시범 야 한대 Lagaw ka na may kilabulan niya say. Lagay. दा जों थांनो नागिरबाय रावबो देरहालायासै गरसे जानानै दं Tomorrow's match is Shillong Ladok FC versus Assam Regimental Center. नोगोर मानसिखा जिलाजोब्बाय जाहैदों नै बारजों दहाय जों ओरैनो टिकेट दानालासिनो हाबनो हागौमोन नै गेटआनो बेमोन जिलाजोब्बाय बारजों फाग्ला बायदि बार फैदों दसेनो दा फैयै जोब्बाय खेलाया ओमफ्राय नै अखा सिजोब्बाय अखा हाजोब्बाय सेस खुनुरुखुम नायबोजोब्बाय आरो खेलाखौ मोननैबो टिमा मोजाङानो गेलेदों ड्र जाबाय दा होमबा भिडिअखौ बावनो फोजोबनाय जासिगोन भिडिअखौ चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय